दिनै थांनाय जानाय नंला दे आलासि फैबाय गाज्रि दामोनसै मा खालामदों? ओरैनो दं। ओमफ्राय गाबोन लोगो हममारो दा? औ बबेयाव लोगो हमनांगौ? गाबोन मिन्थिगोन दे। उन्दुदो होमबालाय दे। बा आसोल अबेयाव थांनोब्रा? नोंनोलाय मानो नांगौ जाम्बा आंबा अबे अबे थाङो। दे नायगोन दे नोंखौ आंबो नायगोन मालाबा। दे नाय बिसिबां नायनो नाय। सिखाराखै नामा ओंखारदो माबार। सिखारबाय नै दे। लागावबाय अबेयावबा दोनहरफ्लांबाय आं। दिनै थांनाय जानाय नंला दे आलासि फैबाय गाज्रि दामोनसै फैदोल' दे केमेरायाव नाय केमेरायाव थांनाय जानाय नंला आं दिनै आलासि फैबाय नै न'आव